जोंनिनो बर' बाजार दख'रा बाथौ गौथुमनि सिङाव थानाय मोनसे गोजाम बाथौआरि गामि। सिगांग्रो माने बे गामिया बोलि बाथौजों सोलियोमोन आरो बे बोलि बाथौनि गेजेराव जे खेराइनाय निथि, नाथाय बै दौदिनि दौसिनि लाबोनानै खेराइनाय बे आदब जायामोन। बोसोराव खेबथाम जे माने खेराइ फुजा होनायनि गेजेरजों बेखौ मावफुंनाय जायोमोन। आरो बे मावफुंनायनि गेजेराव जोंनिनो खेराइसालिया आसलथे बियो नैबै साहा थानाय जि मोनसे जायगा बेयाव दंमोन। बेयावहा माने दाउसा दाउदै होनायनि बोलिनि गेजेरजों बियो फैयोमोन। नाथाय बेखौ माने मख'नांगोन, बे गामिनिनो सिगांग्रो जाखांनाय माने सान गोथौ गोबां सुबुंफ्रा सिन्था खालामनानै जे मुगाजों गोरोबनानै जे बोलिनि सोलायै माने बिबार बाथौनि गेजेरजों माने बेखौ बावजेननो लानाय जि खाबु, बे खाबुखौ होबोदोंमोन। आरो बेवहाय आं गिबि गिबि मख'नांगोन, बिनिनो गाहाय बिबान आरो दैदेनगिरि महरै बे गामिनिनो मुस्रि गजेन हायनारि बिथाङा आथिखालाव दा अराङाव माने थाहैबाय। अब्लाबो बिथाङा बेयाव गोबां मैखोम रुल खालामदोंमोन। मानो होनबा गिबियाव बोलि बाथौजों थानाय हिसाबै बोलि बाथौनि जायगायाव बिबार बाथौ फैयोब्ला गामिनि थासारि, गामिनि माने खैदां खैफोदा बारा जागोन, बेबायदि मोनसे फोथायनायाव गामिनि गोबां सुबुंनि माने मददखौ एसे खम सुबुङाव मोननो हानायाव माने बेखौ मावफुंनायाव दैदेनगिरिफ्रा गोरा माने रुल लानायाव बेखौ मावफुंनो हानाय जादों। आरो बेवहाय मोनसे खोथाखौ मख'नांगोन, बयनिख्रुइ बे गामियाव बिबार बाथौ बावजेननाया बिथां गजेन हायनारियानोमोन। बिथाङा माने गावनो गावनि न'खराव गुबुननि मानसि लाबोनानै गायदोंमोन। बे समाव बर' बाजार दख'रा बाथौ गौथुम आफादाबो जोनोम जाथ'वाखैमोन। आरो दा बिदियैनो बर' बाजार दख'रा बाथौ गौथुम जोनोम जानायनि सिगांनो बे गामिनि माखासे दैदेनगिरि सान्थौगिरि बिथांमोना माने हरिसिंगा आन्सलिकनिफ्राय माने बे बिबार बाथौखौ लाबोजेननो थाखाय माने आन्सलिकनि माबा बिबान गैथ'यैब्लाबो माने गामियाव बेखौ गायसनफैनो थाखाय बिथांमोननिफ्राय मानसि लाबोनाय जादोंमोन। आरो बेवहाय मख'नो गोनां माने गामिनिफ्राय खैजोनमान सुबुं दंमोन, बेयाव आं मख'नो गोनां बेनो, बेयाव गाहाय बिबानखौ बे मुस्रि गजेन हायनारिया बिबान लादोंमोन आरो मुस्रि रबिराम कसारि आरो मुस्रि बिस्थि बर' आरो मुस्रि नबिन चन्द्र बर' बिथांमोना बै हरिसिंगानि दैदेनगिरिफोरजों जुगाजुग खालामनानै माने बेखौ सिगांग्रो बिनिनो आदब खान्थि आरो बिथांमोनखौ लाबोनानै बाथौ गायसननायनि जे खान्थि बेखौ खालामनानै लादोंमोन। आरो बे खालामनायनि गेजेरजोंनो बेबो मख'नो गोनां, आथिखालसिम बे गामिनिफ्राय माने बर' बाजार दख'रा जिल्ला गौथुम बिसिम गोबां दैदेनगिरि मोननो हानाय जादों। आरो बै सिगांग्रो जि फोथायनाय जे बिबार बाथौखौ गायोब्ला जोंनि गामियाव माखासे खैदां खैफोद जेंना जेंसि दुखु आफोदा बारा जागोन, जिहेथु बोलि खान्थि होनानैसो थांना थानाय माखासे गोहोफोरखौ गोजोनखौ मोनो, बे फोथायनाया सिगाङाव दङमोन हिसाबै गोबां माने नारा नाथानि गेजेरजों बे बिबार बाथौखौ गायजेननानै लानाय जादोंमोन। आरो बे गायजेननायनि उनाव बै समाव खिन्थु गामियाव मोनसे ढौबो फैमारदोंमोन। आरो दा बेखौ नाथाय बे जायफोर दैदेनगिरि माने गोसो गोथारै नाजाथाबनायाव बे जेंनानिफ्राय बारग'बोनो हादों। माब्रै होनोब्ला सिगांग्रो थारमाने बे मा होनना बुङो भुट प्रेत होननाय जे बुङो, बे मोदाय मुजुर बेफोर माने दङमोन आरो थायोमोन। आरो थारमाने मा होनना बुङो मोदाय मुजुरखौ बावाबा मोजाङै सिबियाबा बोलि होआब्ला गोबां दुखु खस्थ' होनाय खैदां खैफोदाव खोख्लैनाय बे परिबेगा दङमोन। दा बा बिबार बाथौखौ गायसनखांनायनि उनावबो बियो जाया नङा, जोंनियावबो जादोंमोन। आरो माब्रै माने बे गोदो बुङोमोन आरो जों ओरैनो सरासनस्रायै बुङो खोलानि मोदाय बा खुबेर मोदाय, बियो थारमाने हमब्रबनानै माने मानसिफोरखौ गोबां खैदां खैफोद जेंना जेंसियाव खोख्लैयोमोन। नाथाय जोंनिनो गोसो गोथारै फोथायनाय आरो गोथौ फोथायनायनि गेजेरजों नैबे बिबार बाथौ बावनायनि गेजेरजोंनो दै गोथार सारनानै आर'ज खालामनायनि गेजेरजोंनो बैफोर माने मा होनना बुङो खुबेर मोदाय बावनाय जि माने खोलानि बावगारनाय बैफोर खैफोदाव गोग्लैनाय सुबुंफोरखौ रैखा खालामनानै जों गोबां बिदिन्थिजों रायजो राजानो फोथायथि होनानै रायजोफोरखौ नैबे बिबार बाथौआव गासैखौबो। माने सिबिनो, बावनो, फोथायहोनो जों हादोंमोन। आरो आथिखालाव बेबायदिहाय बे गामियाव माने बे फोसाबथाय बाथौ गायनायाव माने न'खरसेबो गैलिया, न'खरफ्रोम बिबान लादोंमोन। आरो मुस्रि रबिराम कसारि आरो मुस्रि बिस्थि बर' आरो मुस्रि नबिन चन्द्र बर' बिथांमोना बै हरिसिंगानि दैदेनगिरिफोरजों जुगाजुग खालामनानै माने बेखौ सिगांग्रो बिनिनो आदब खान्थि आरो बिथांमोनखौ लाबोनानै बाथौ गायसननायनि जे खान्थि, बेखौ खालामनानै लादोंमोन। आरो बे खालामनायनि गेजेरजोंनो बेबो मख'नो गोनां, आथिखालसिम बे गामिनिफ्राय माने बर' बाजार दख'रा जिल्ला गौथुम बिसिम गोबां दैदेनगिरि मोननो हानाय जादों। आरो बै सिगांग्रो जि फोथायनाय जे बिबार बाथौखौ गायोब्ला जोंनि गामियाव माखासे खैदां खैफोद, जेंना जेंसि, दुखु आफोदा बारा जागोन, जिहेथु बोलि खान्थि होनानैसो थांना थानाय माखासे गोहोफोरखौ, गोजोनखौ मोनो, बे फोथायनाया सिगाङाव दङमोन हिसाबै गोबां माने नारा नाथानि गेजेरजों बे बिबार बाथौखौ गायजेननानै लानाय जादोंमोन। आरो बे गायजेननायनि उनाव बै समाव खिन्थु गामियाव मोनसे ढौबो फैमारदोंमोन। आरो दा बेखौ नाथाय बे जायफोर दैदेनगिरि माने गोसो गोथारै नाजाथाबनायाव बे जेंनानिफ्राय बारग'बोनो हादों। माब्रै होनोब्ला, सिगांग्रो थारमाने बे मा होनना बुङो, भुट प्रेट होननाय जे बुङो, बे मोदाय मुजुर बेफोर माने दङमोन आरो थायोमोन। आरो थारमाने मा होनना बुङो, मोदाय मुजुरखौ बावाबा, मोजाङै सिबियाबा, बोलि होआब्ला गोबां दुखु खस्थ' होनाय, खैदां खैफोदाव खोख्लैनाय बे परिबेगा दङमोन। दा बा बिबार बाथौखौ गायसनखांनायनि उनावबो बियो जाया नङा, जोंनियावबो जादोंमोन। आरो माब्रै माने बे गोदो बुङोमोन, आरो जों ओरैनो सरासनस्रायै बुङो, खोलानि मोदाय बा खुबेर मोदाय, बियो थारमाने हमब्रबनानै माने मानसिफोरखौ गोबां खैदां खैफोद, जेंना जेंसियाव खोख्लैयोमोन। नाथाय जोंनिनो गोसो गोथारै फोथायनाय आरो गोथौ फोथायनायनि गेजेरजों नैबे बिबार बाथौ बावनायनि गेजेरजोंनो, दै गोथार सारनानै आर'ज खालामनायनि गेजेरजोंनो बैफोर माने मा होनना बुङो, खुबेर मोदाय बावनाय जि माने खोलानि बावगारनाय, बैफोर खैफोदाव गोग्लैनाय सुबुंफोरखौ रैखा खालामनानै जों गोबां बिदिन्थिजों रायजो राजानो फोथायथि होनानै रायजोफोरखौ नैबे बिबार बाथौआव गासैखौबो माने सिबिनो, बावनो, फोथायहोनो जों हादोंमोन। आरो आथिखालाव बेबायदिहाय बे गामियाव माने बे फोसाबथाय बाथौ गायनायाव माने न'खरसेबो गैलिया, न'खरफ्रोमबो गायबाय। ओमफ्राय बेखौ।